नाइन हाल आश्रम बायबा नाइन हाल एरिया नि जे बीसी तंगमाने ओ बीसी जतना कवर खालायनाय कोचिं मोबाइल रेली सिन बारेली ताबो सेंजना सिनि 1200 दा जेसिनि स्कुल ग्राउंड नि होते सेंगै पाइथाक जेसिनि नाइन हाल आश्रम बायनि पाइथाक बीसी आजागा थाङै खबै जतना गरगै लास्ट सिनि पूर्व पाचाइबारि जे गोपालनगर ओ गोपालनगर सिनि बाइक रेली मोथांजानाय आजागा सिनि सामंतिसा एरेन्ज खालाय दङ सामं याबलो सिनि मोबाइल रेली जों आजागा मोथांजानाय दिनै मोबाइल रेली बिसिङो आं कायसाना मेसेज होना मुसुङो नादि ताबो मो जे 2026 जे बिजेपि जनरल इलेक्शन ताबो बीजेपी सीपीआईएम कांग्रेस आईपीएफटी इंडिपेंडेंट गोबां पदनो कन्टेस्ट खालामनो थाङै दं किन्तु जतनि नाहारमुंनो जे चिनिति प्रासानि राइट्स दिनानि चिनिति प्रासानि अधिकार तुबुनानि बेखौ आं सारा मुसुमाखै मसि ताबो जुदि जत बदलनिनो प्रासानो मोथानानि बा प्रासानो yok सानानि जुदि इंगै दङ गाय महय जराबो जों मानसुना दरकार दङ ताबो रमदि जों बो पार्टिनो लगिरिखाय टिटिडिसिओ बो पार्टी सरकार चाइमानो आबनो दिगि नाहारै महय जराबो लगिरिबै बुदियै बाय थलेखाय बेलेगे जानाय हिनै आं वानसुगो दै सानानि मुसुगो दिनै मो बाइलेनि आवाय मुङाबोनो जे जों तिप्रासा जों थानसामा तंनाय पार्टी दिनै तिप्रा मथा दङ खाना गुरै फानो मानो बीजेपी दङ बीजेपी गुरै फानो मानो किन्तु चिनि तिप्रासाले मो तिप्रा हानि बोसारक जों सारा जीवन जे थियासाक जों ताकु बखौ हालगन दङ नांनाय नुगो राजनीतिनि बिसिङो दिनै बीजेपी खायनाय तिप्रा मथा खायनाय सीपीएम खायनाय खाबिलाया जोंनुगो किन्तु आबरक जाया आंबोनो कायसे एकदम पीस मेसेज होना मुसुङो बयवानसुकना जे तिप्रा मथा खायनाय बंनि शत्रु बा बंनि विरोधी दल बीजेपी आईपीएफटी कांग्रेस नि वानसुकना जारा सीपीएम खायनाय रक बरक वानसुकना तिप्रा मथा खायनाय बंनि बदल बंनि शत्रु नै किन्तु कायसे कक मसिमा वानसुकनाय चिनि शत्रु के बया चिनि शत्रु के बांलादेश नि फायै जे तिप्रा राज्यनो चालक तंनाय चिनि तिप्रा सानो तला खिगलाय तंनाय बरकसे चिनि एकदम शत्रु आबोसे जोंमा वानसुकनाय ओ मेसेज न दिनै चिनि ओ बाइरेलनि बिसिंति जोंगाबो निदानि थाङैतो सरकार बिसुक बाइक रखनो तिनि बाइक तो चिनि दकुनो लिमिट गरै लाइ थानाय जों खागे अप्लाइ चिनि 1200 आबो हाइस इनखा दिनै इंगाय इलेक्शन बो डिक्लेयर जा चिनि बुवाग्रानि हाव बो सिपजा आउन बगै दिनै इंगाय आबो काउन्ट खायनानि आबो इम्पसिबल आबो अनलिमिटेड दं सिनाय साबो अपोनेन्ट नानि नि कन्सिस्टेन्सि हो नादि आं तो तावसु जरते आन अपोनेन्ट आंनो नुजा गयासि कारण के ताबो निमो हाव मो जरो बुवाग्रानि अपोनेन्ट माने के बखरे हासि मेन काय कन्टेस्ट खायनानि बरक तङै तङमनो डेमोक्रेसि जो दिनै राइज दङ किन्तु आनि गाना फाइमसे फुबसा फाइनाय आमहाय बरक आं नुजाया कारण के हाल आश्रम बारिनि जत लुखरो बुवाग्रानो हामजामा बगै आनो चुबानाय अकक सेहासि आबन बगै आनि ओपिनियन के बुखरै आं जतननो आनि निजिनि दाव बीजेपी निंथुन सिपाइमे निंथुन बरक आनि आमसेनि बरक न बरक डेमोक्रेसि राइज दङ बरक कन्टेस्ट खालायनानै खालायथुन किन्तु आंबो तकरिमान आमहाय कन्टेस्ट खालायनानै ताबो सुजति आंले नुगिया निनि पलिटिकल कलिग रक ताबु नंनि पार्टी नि याकारे बीजेपी नि बाना रंबाय का बरनो टाम सानाय डेमोक्रेसि राइज दङ बरक जे जागा थाना मुसुङो थांथुन किन्तु एकदिके आंहाय बेलेगे साजाखा कारण के आमहाय बरक आन्द्रस बागान बिसिङो तङै आन्द्रसनो न डिस्टार्ब खालाय दङासि सो ताबो अंगा एकदम स्राय आन्द्रस बिसिङो जे सिबुक तङमनि जों आन्द्रस बागानो आपनो अनेक समय किसा मिसा सिबुक दा डिस्टार्ब खानाय वानसु तङनाव सिबुराव ताबो अंगर थाबाय गया आन्द्रस बागान एकदम ताबो एकदम स्राय आन्द्रस ससलनो आरो गेराफन तंदि मुनिफान तंदि जेसपान खाय तंदि कबडिफान थुं तंदि आन्द्रस बागानो आमहाय डिस्टार्ब ते कुनंलि हायसि स्राय को सर लाइक थानाय 2021 न अरनि बीजेपी नि गै बातायनाय बरं मुना अनंत सर नों तो बिनि खरकसा आदं तंगन फेबा ताव नों बबेनि कन्टेस्ट खालाय थांगा बाहेरक मातंग साग्रादि नादि बबो के बया सिनि आनि साइफिके खरकसा आं दादन खलायो अनन्तपुरा तुबिनो वानि गानावो कारण गे बो ताबो 80 प्लस होय दंगा मात्र आनि 40 प्लस बकि आं बाय सबा खलाय पाइने हैदा मो आश्रम रे हाल हालिबो नरक नाय दि हायसे बो बिनि जीवनो बो सयबा बुट बाजाखा बिनि बो जेसमै बुट बासा हो जरबो 1000 बोछि मानानि बिनि थाना फाटाफाटि नागो 2021 सिना हाबो बाग्रा बनो चान्स देगा जों आश्रम रे हाल हालिनि लोकराव जत जों बनो लगिरबै कप्लाय खारैका किन्तु मिया थानाय कायसा इन्सिडेन्ट का जे वेस्टलाम बोसरावो जे बरक बनो बुदि कप्लाय खाय रका ओ बरकनि बनो लाथि चार्ज खालायका औ बेलाखि चाया कारण के आबो आनि बगै बेलाखि प्लस पयनका कारण के जे बरक तिनि बिनि बगै 2021
थुयासै आखाय चिरि खगै बिनि बागै बुचानगा ओ बरनो तिनि बखरा फाटिजाक ओ बरनो तिनि बोर्डंग हस्पिटाल खालायजाक ओ बरनो तिनि याखुं देराजाक आमहाय गेसो जे खालायमाने आबो सिनि मुतानि हामारिनो हिमानो खालाय दजन खानाओ जे ताबो सिनि दादो अनन्तपुरा ओ फिल लग बिसि अंखाना मुसुं लियाबो तामो किरिमारक सुन्दुरमारक जागाबो तांसिया आंगाबो सानामगो नं बिसिंतै दादो जोंनानो कोन डिस्टार्ब खालाया निन खायदे नं खालायदि सिनि खायदे जों खालायो किन्तु सुनो जदि केबेंखाय जोंबो सिरिं सिंगे तंला आबोनि जवाबले सोंदिना हायसि नों जदि काहामनायखाय जों काहामनायो नों जदि हामयानायखाय हामयानाय आबो सानामसो सार पाइथांनि सुमुं खरकते तिब्रा सामग्रे मन्त्रि तो साइड दङ आन्ध्र सिनबान जे बिजेपि थांखिनाय हिनै गनला खालक थारक गलैजाक द सार आदि आं सागाबले बुबाग्रानि हालाल आश्रम बारिओ सिनि 26 आश्रम बारिओ बुइसुं आना बिना जागा तो एमएलए बखरिखा एम बखरिखा एमडीसी kuriखा मिनिस्टार kuriखा आकाशा कम नङ बिसिनि सानामु जंगो मो 26 आश्रम बारि बा 9 हालाल आश्रम बारि आमहा एम तंगबो kuriबो सिनि बागे कुनु याइसि एकमात्र आं नांगौ लुकनि हामारि ते बुबाग्रा नासिबार ओ दुइटा जिनिस तंखायनो आ जागा नो मिनिस्टार नो एम आं टेम के हाइसि बर आनो कुनु खायमिया Raja kami wo kakha Thamchani boyar shipkha Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Raja kami wo kakha Thamchani boyar shipkha Raja kami wo kakha Thamchani boyar shipkha Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Raja kami wo kakha Rangcak bagri mano ohano bagri maya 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 Nogara ingai kawi phainai no no function na mai mania Nogara ingai kawi phainai no no function na mai maya Phaidi ta khuksong phaide gerungsa unglai nani Phaidi bu khuksong phaidi motha sanglai nani Phaidi ta khuksong phaide kansa sung unglai nani Phaidi bu khuksong phaide gerungsa tonglai nani Raja kami wo kakha Thamchani boyar shipkha Raja kami wo kakha Thamchani boyar shipkha Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Phaidi ta khuksong phaidi bu khuksong Raja no lam song nani Raja kami wo kakha Jorale Tongsani khasiya ke Onare mangana Jora tongsani apni seyake manglaksini